बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां, बर' हारिनि गेजेराव फिन मोनसे जारिमिन सोरजिजाबावबाय। राजखान्थि बुब्लियाव बर' हारिनि थाखाय आगानसे दावखोनाय जारिमिन। गोदो गोदायनि समखौ नोंथाङा मोनथिगौदि बर' हारि एबा बर' सुबुं होनोब्ला गुबुन हारिया मुगैयोमोन, सैया आरो गादबनो नागिरोमोन। राव, हारिमु, धोरोम, राजखान्थि, रांखान्थि, सोलोंथाइ बायदि बिथिंनिफ्राय गादबनानै दोननो नाजायोमोन। नाथाय दा बे बुब्लिया गैलिया। दिनैनि जारिमिना फोरमान होबायदि गोदोनि समनि बर' सुबुंखौ गादबनानै दोननाय बायदि दिनै बे समा गैलिया। राजखान्थि फोथाराव फैगौ बिसायख'थिनि थाखाय मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोआनो गावनि पावाराव फैनो थाखाय खामानि मावनायखौ नुनो मोनगासिनो। बेराफारसेथिं आसाम रायजोआव MLA नि थाखाय बिधान सभा बिसायख'थि जानो थांगासिनो। नोंथाङा मोनथिगौदि मिरु सरकाराव रायजो सभानि मासि लांदां जानानै दं। बे बिथिङावनो आसाम रायजोआवबो रायजो सभानि थाखाय 3 MP मासिया लांदां जानानै दंमोन। बे बुब्लियावनो बर' हारिनि सासे गोख्रों दैदेनगिरि, बर' हारिनि थाखाय गोलाव सम गोजोन आरो खौसेथिनि थाखाय खामानि मावग्रा बर' फिसाया MP मासिखौ मोननो हाबावदों। नोंथांनि थाखाय बे गोजोनथाव खौरां नङाना? बर' हारिनि बर' फिसाया बर' हारिनि दावगानाय खामानि मावनायजों लोगोसे सा सानजा ओनसोलनि थाखाय राजखान्थि मोनथायनि रावजों आवाज दिखांनो मोननाया गोजोन आरो खौसेथि दावगालुनि मोन्थोरजों राजखान्थि खालामग्रा UPPL दोलोआ फिन सासे गोख्रों दैदेनगिरिखौ MP मोननो हाबावदों। जाय सुबुङानो जादों BTR गोजोन गोरोबथानि सासे सागानगिरि, BTC खुंथायनि बारग' गाहाय सोद्रोमा, UPPL दोलोनि आफादगिरि प्रमद बर'। प्रमद बर'आ दिनै MP बिजाथि फोरमान बिलाइखौ आजावबाय। BTR ओनसोलजों लोगोसे आसाम आरो सा सानजा ओनसोलनि हारि माहारिनि थाखाय खोथा बुङो। हारिनि थाखाय गोजोनथाव आरो गोग्गाथाव मिरु सरकारजों जयै बर' फिसाया खनसेयैनो 3 MP महरै खामानि मावनो मोननाया। मिरु सरकाराव MP, रायजो सरकाराव मन्त्रि, काउन्सिलाव बर' फिसानिनो दैदेननाय दैदेनगिरि। राजखान्थि फोथाराव बर' दैदेनगिरिफोरा खौसे जायोब्ला बर' हारिनि हास्थायनाय लुबैनाय आरो बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि सान्थौ आरो सानस्रिया मोगथां महर मोननो बारा गोबाव सम नांनाय नङा।